ब्रैथि रंजालि फोरबो बैसागु फालिनायाव नोंथाङा बाहागो लाफैदों। दा बाहागो लाफैनाय नोंथाङा बैसागुनि सोमोन्दै बैसागु बर'फोरनि बैसागु फालिनाया गोबां सोलायबोबाय, साबसिननिफ्राय साबसिन जागासिनो दङ। आरो बे बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' हारिमु आफादफ्रा आरो गुबुन गुबुन संगठननि दैदेनगिरिफोर आरो बर' हारिनि सानसुमै नेताफ्रा गेदेमा बिथांमोनहा सानै हयै बोरैहाय खालामोब्ला साबसिन जागोन आरो जाथिनि हारिमु, कला कृष्टि, गाननाय जोमनाय, जानाय लोंनाय बेयो बोरैहाय जोंनि परम्पराखौ लाखिनायजों लोगोसे साबसिन फोसाबलांनो हागोन, बेखौ सावरायलायनाय रायलायलायनायनि गेजेरजों खालामबोनाय जादों। दिनै आङो दादगारि फुलबारियाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' हारिमु आफादनि दारैहाय खुंजानाय जि गेवलां बैसागु फालिनाय बेवहाय बाहागो लाफैदों। गमामायै ओनसोलनि मोनफ्रोमबो गामिनिफ्राय बेवहाय रंजाफानो फैदों आरो मोसानायनि कम्पिटिसन जि होदों बादायलायनाय, बाहाय बाहागो लानो गोबांथार टिमा बाहागो लाफैदों। सुन्दर मोनसे खान्थाल मादा आरो मा होनना बुङो बे सादोर एसे गोजा गोजादब हाजो आगर, बर'फोरनि जि गाननाय बैसागुनि ड्रेस गाननानै फैनाय गोबांथार जोंनि बिब' बिनानाव, बिमादै बिमानैनि बैसोफोरनि मानसिफ्रा जोबोद समायसोगारदों आरो बिब्दिनो जोङो बैसागुखौ साबसिननिफ्राय साबसिन फालिलांदों। आगुनि बैसागु फालिनाय आरो आथिखाल बैसागु फालिनाया माबा फारागफोर दं नामा? गोबां फाराग दं। बेफोरखौ जुदि बुंनांगौब्ला गोलाव बुंनांगोन। गोदो गोदाय जों उन्दै समाव मा जायोमोन, लोंनाय जानाया बारामोन। मोनसे गामिनि मानसिफ्रा गुबुन गामियाव बैसागुनि नामाव मागिनो थाङोमोन। दा बेफ्राव एसे दावराव दावसि जालायनायबो फैयोमोन। गाननाय जोमनायफ्रा बै समावहाय थाखा फैसा गैया, मोजां गाननाय जोमनाय गाननो मोना, बेफोरबायदिमोन। दा खिन्थु जोंहाबो इक'नमिक एम्पावारमेन्ट जाबोनायनि जों लोगोसे जोंनि परम्परानि प्रति जोङो सेथना फैनायनि उनावहाय गाननाय जोमनाय, जानाय लोंनाय, जोंनि रायज्लायनाय फाव फेसन बेफोरखौबो जोङो गोबांथार सोलायहोनानै मोजांथिं लाबोनो हादों। गोदो दामनाय देनायावबो बे खाम गंसे सिफुं गंसेजोंनो खुनुरुखुममोन। दाना गामि गामि खाम सिफुं सेरजा जथा गासैबो फैजोब्बाय। आरो दा बयनिफ्राय साबसिना जाहैबाय गंगोना, जि गंगोनाखौ बर'फ्रा थांनाय गैयाब्लाबो 100 बोसोरसो नागारनानै बावनानै थांबायमोन। दा बेखौ गोदानै जोंनि खामोन, गोदो गोदायनिफ्रायनो बर'फ्रासो दामोमोन गंगोनाखौ। हारसाफ्रा गावसिनि होननानै आरामसे बेखौ मालाय बाहायनानै लादों। दा बेखौ बिजिरनानै नायफिननानै रिसार्च खालामनानै नुबाय जे बे गंगोनाया जोंनिसोमोन। दा जि आइ टेग खालामनायजों लोगोसे गामि गामि जोंनि हिन्जावसाफोर सेंग्राफोर गासैबो गंगोना दामनायखौ गोदानै फोरोंफिननानै मोजाङै बैसागु मोसानायाव दामनायनि बेब'स्थाखौ दा खालामफिनलायनाय जादों। बे बयनिफ्रायबो गोदानै बे बोसोरनि मोनसे आगोलनाय। बेबायदि गोबांथार दङ, बेफोरखौ रायलायनांगौब्ला गोलाव जागोन। आर'नाइ होननायाबो गैलामोन जोंनाव। गोदो गोदाय जानाय लोंनायाव बर'फोरनि जानायखौ जोबोद मुगैयोमोन। परम्पराखौ लाजिनो नाङा, नागारनो नाङा। मालायनि मोजांखौ जोङो लाजावनांगौ, गावनिखौ नागारनो नाङा। अमा बेदर जानायनि थाखाय जोंखौ बेसेबां मुगैयोमोन, जाथिखौनो मुगैयोमोन जोंखौ, धोरोमखौनो सोलायनांदोंमोन। अमा फिसिला होननानै हारसाबो जानांदोंमोन जोंनि मानसिफ्रा, धोरोमखौबो सोलायना लानांगौ। दिनै फैयै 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 बे जोंनि अमा बेदर जानायनि परम्पराया मा जादों, दिनैहाय इक'नमिक मोनसे एक्टिभिटिसआव फैदों। जायफ्रा मुगैयोमोन बिसोरनो बांसिन जाग्रा जादों। जायफ्रा अमा फिसिनायखौ बन्द' खालामनो होयोमोन बिसोरबो दिनै अमा फिसिग्रा जाफिनदों। दा बे परम्परा जोंनि बर'फोरनि, बेफोरखौ नागारनो नाङा। जोंनि जानायखौ जायफ्रा मुगैयोमोन, नों दिनै नायदो गुवाहाटिनिफ्राय नायनानै शिलं, दिल्ली, नोङो मा होनो सिक्किम, दार्जिलिं आरो हाइवे जेसेबां धाबाफोर दङ बर'नि खाना, नङा होमबा? बाजै हटेलनिफ्राय लानानै गोबां हटेल दिनै गोदान ओंख्रि ओंखारदों। बेवहाय जोंनि साम' जानाय, अनला ओंख्रि जानाय, बायदिसिना जानाय बे कुजिनफोरखौ जोङो इन्ट्रडिउस खालामदों। दा बयबो जाथियानो बर'फोरनि खानायानो गुबुन जाथिनि खानानिफ्राय साबसिन होननानै सिक्रिथि होदों आरो बर' हटेलावसो हाबो। दा बिब्दिनो जोंनि परम्पराखौ गारनो नाङा। जौ बिदै जौ गोराननि खोथा बुङोब्ला गोबाङा गाज्रि मोननो हागौ, बेबो जोंनि परम्परा। बे जाहैबाय जोंनि ट्रेडिसनेल नलेज, ट्रेडिसनेल टेक्न'लजि। जौ बानायनो जुदि सोरबा मारवारि हिन्जावफ्रा रोंनायमोन, सोरबा बिहारि हिन्जावफ्रा रोंनायमोन, अब्ला बेखौ इन्डास्ट्रि फेक्टरिसिम लांसिगौमोन मालाय। दा जोंहा बे परम्पराखौ नागारनो नाङा। आं बेखौ बुङाखै जे बयबो जौ लोंनानै फेनांगौ, लेथेर फेथेर जानांगौ, आं बेखौ बुङाखै। मोजाङै डिसिप्लिनै जोङो बेखौ प्रडिउस खालामनांगौ। जोंनो बे टेक्न'लजि, जोंनि ट्रेडिसनेल टेक्न'लजिखौ जों नागारनो नाङा। बे टेक्न'लजिखौ आरो साबसिननिफ्राय साबसिन खालामनांगौ आरो प्रडाक्सन खालामनानै बटलिं खालामनानै सारा वर्ल्डआव
बेखौ एक्सपर्ट खालामनायनिसो बेबस्था खालामनांगौ। आदसा जोंनि गेजेरावनो माखासे धोरोम जोंनि माहारिनि गेजेरावनो बैसागु फालिनायखौ नुनो मोनो माहारि बैसागुआ धोरोमजों सम्पर्क गैया। बैसागुआ जाहैबाय जोंनि परम्परा, जोंनि बे फेस्टिभेल। बे फेस्टिभेला प्रत्येक जाथियावनो थायो। आदिबासिफ्रा जेरैहाय बाहा फेस्टिभेल खालामो, असमियाफ्रा जेरै बे बैसागुखौनो बिहु खालामो, पान्जाबिफ्राबो खालामो, मारवारिफ्राबो गाव गावबागाव जाथिहा मोनसे फेस्टिभेल थायो। बङालिफ्रा फेस्टिभेल खालामो, बिसोरना दुर्गा फुजा, कालि फुजा, उमुक फुजा बेफोरखौनो बिसोरो फेस्टिभेल बायदि खालामो। दा जोंना जाहैबाय नैबे बैसागुआ आलादा, नोंनि कालि फुजा, दुर्गा फुजा बायदि नङा। जोङो बेवहाय सोरबा मोदायखौ फुजिया। बेवहाय बाथौआबो फेस्टिभेल खालामो, ब्रह्मआबो खालामो, ख्रिस्टानाबो खालामो, जयगुरुआबो खालामो। दा सोरबाफोर जुदि भुल क्रमे धोरोमजों लांनानै जुदि खालामाखै बेसो भुल। ओंखायनो आंनि खावलायनाया बेनो, बैसागुआ धोरोम गैया, जों बे जोंनि जाथिनिसो। जाथियाव सोरबा ख्रिस्टान थानो हागौ, बौद्धिस्ट थानो हागौ, मुस्लिम जानो हागौ, सोरबा जयगुरु जानो हागौ, सोरबा कृष्ण गुरु जानो हागौ, सोरबा बाथौ जानो हागौ। बेफोरखौ जालदाब गारनानै जोंनि परम्पराखौ लाखिनो, जोंनि हारिमुखौ लाखिनो जोङो जिखुनु माबायाव मा होनो धर्मआव थाया मानो बैसागुखौ इन जेनेरेल जाथि हिसाबै फालन खालामनांगौ।